Malay phải. Pin cap bयनिसिमबो आंनि चेनेलाव गासैखौबो बरायहरबाय। मैदोन बसुमतारी गोबाङा सिनाय जानांगो आरो गोबाङा सिनाया जानांगो। साननैसो सिगां जे भाइरेल जाबाय थानाय मैदोन बसुमतारी जितु फेसबुकाव गासैबो मोनथिखायो माने फेसबुक इउजारफोरा मोनथिखागोन माने मैदोन बसुमतारीखौ। दा मोनसे भिडिअ भाइरेल जाबाय थादों लोगोफोर बे भिडिअआ रियेल ना फेक नोंथांमोननि सेराव भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजि मोनगोन आरोना। ए टु जेड नोंथांमोना जोबजासे नायलां आङो होलांनोसै आरोना। मोनसे भाइरेल भिडिअ क्लिप माने गोबां भाइरेल जादों बियो मैदोन बसुमतारीनिनो। फार्स्टआवनो नोंथांमोना नायखौ नायलांग्रो। दा भिडिअखौथ' नोंथांमोना नुखाबाय जाथाया मा जानाय बेखौ मोनथियाखै आंबो मोनथिथ'वाखै। दा नोंथांमोना बे कमेन्टआव हर आरोना। आङो मोनसे बाथ्रा बुंनि जोंहा गोबां बर'फोरा बेबायदिनो होसोलायनाय माबालायनाय बुदलाय खुदलाया गोबां जाबोगासिनो दोङो। माने नैबे ब्रादाराबा मा दाय मावना लाखो दा बेखौ होसो होसो बुदो आरोना। बुनाय नुहुरदों। ओमफ्राय सासे नैबे आइजोआ सोर जायो बिनि बिमा ना मा जायो माने बिदि बुनो मोना सेंग्रा मानसिखौ होनना बुंदो। माने जाथाया ओरैबायदि नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायना ला गोबाङा गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामदों गोबाङा आलदा आलदा कमेन्ट खालामदों। नैबे सासे ब्रादारा आलदा कमेन्ट खालामदों नैबे सासे ब्रादारा आलदा कमेन्ट खालामदों। नोंथांमोना नायना ला नै स्क्रिनाव आं फरायना होला आरोना नोंथांमोननि स्क्रिनाव होनाबाय नोंथांमोना फरायलां आरोना। दा जाथाया बेनो मार नामा नोंथांमोना जुदि सोरबा बिनि गामिनिबा फोरमायहरबानो जाबाय। मा बुंबावनो आरो बर'जों बर' बुदलाय खुदलाय बेबायदिनो जोङो गोबां मानसियाबो माने बर'जों बर'नो थैलायनाय नुनो मोन्दों आरोना। बेनि जाव दा बे ब्रादाराबा मा दाय मावना लाखो माबा मोनसे गिदिर दायथ' मावना लायाखै बियो माने मानसिफोरजों होसो होसो माने बुजालायनाय। दा नोंथांमोनानो क्लिपाव नुखादो। दा बियो मैदोन नंगौना नङा आं कनफिउस जादों आरोना। मैदोनखौथ' फेसबुकावसो नुबाय थायोमोन भिडिअ लाबोबाय थायोमोन। बे साननैसो भिडिअ लाबोखायाखै बियो मैदोना। दा गोबां मानसिया बुंदो आरोना मोजां जादों मैदोना बुजादों होननानै। दा खायफा खायफा मानसिया बुंदो माबा माबि बेबायदिनो एदावलाबायनायनि बेखौ होसोदों होनना बुंदो। माने फेसबुकनि गेजेरजों बिथाङा भिडिअ बानायबाय थायो नालाय सोरखौबा बेबायदिनो बाथ्रा बुंनाय माबानाय बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थायो मैदोना। दा बिनि थाखायनो बेखौ मानसिफोरा होसो होसो बुदों होनना बुंदो। ओमफ्राय गोबाङा आरो कमेन्टआवबो बुंदो बेबायदि बाथ्रा नङा बियो गामिनि गेजेराव जोबोद लाजिनांथाव खामानि मावदों। माने सोरबा जब मावनाय सासे हिन्जावनि माने बेबायदिनो फैसा जाबाय थायोनो फैसा जानानै माने बिथाङा जोबोद गाज्रिबो मावदोंनो। बेनिफ्राय गोरिब जालांबाय दा बिथाङा बिनियाव फैसा लुटि दा आं बारा बुंला आरोना नोंथांमोननो आङो कमेन्टआव मोनसे हरखाबाय नैखौ स्क्रिनाव होबावना आं नायनाय माने बेबायदि बाथ्रा बुंदो आरोना। दा नंगौना नङा आं मोनथिला आरोना नोंथांमोननि सेरावसो आं बुंदो जे आपडेट लानानै फैदो माने नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर बिनि जाथायखौ ए टु जेड मोनथियोबा कमेन्टआव फोरमायहर आरोना। दा गोबाङा कनफिउस जाबाय थादों गोबाङा मोनथिया नालाय माने जाथायालाय मा जामारदो बे सर्ट फिल्मसोना ना रियेल्स फिल्मसोना माने रियेल बायदि माने सर्ट फिल्म बायदि माने होसोदों आरोना। बेखौ होसोनानै बुदों मानसिखौ माने ओरैबायदि माने सर्ट फिल्म बायदिबो नुयो माने रियेल बायदिबो नुयो आरोना जाथायखौ। बियो रियेलानो आंनि बायदिबा बियो जेबो सर्ट मुभि जेबो माबा माबि नङा रियेलानो जागोन। दा जाथायाबो एसे गिदिरानो जागोन बेयो मानसिफोरा होसोनाय बायदिबा आरोना। बुंनो हाला आरो मा जायो माबा मोनसे जाथाय जादोंबाबो बिसोरनि गोसोसै आरोना पार्सनेल खोथा। नाथाय मानसिफोरा एसे धैर्य थाबानो जाबाय जोंनि जों बर' अनलायना थाबानो जाबाय जे नों माबा मोनसे दायनिगिरि खामानि मावदो बेखौ बुना बुथारनांगौ बे नङा। एसे साजा हो नाथाय माबा मोनथिना थानाय बायदि साजा हो आरोना। बुनानै माबानानै सोरखौबा माबा खालामनो हागोन दमन खालामनो हागोन बे जाया। नोङो खुगाजोंबो बुजायनो हायो बुनाजोंबो बुजायनो हायो एखे सेम जायो। बेनिखायनो बेखौ माबा मोनसे लाजि फोनांना दोननाय बायदि खालामनो हायो जे नोङो बे दायखौ बारे बारे मावफेरा आरो बारे बारे खामबाय थाया बेबायदिबो दमन खालामना दोननो हायो आरोना। जोङो मानसिखौ बुना बुथारजोबनाबो माने रागा जोबगाया जायो
नोङो बे दायनिगिरिखौ दा बुनाबो बुथारनो हागोन नोङो नोंनि राग थाबा रागालाय जाखागोन नोंना नोङो जेथिया राग जागोन बुना बुथारबाबो नोंनिया खङा जोबा जागोन रागा जोंनिया जोंना जागोन जोंगाया जागोन दा थिग बेनिखायनो नोंथांमोना बुदला बुसि खामालासिनो एसे सानै हयै माने बर'जों बर' मिलायना माने नायबानो जाबाय आरोना सोंनाय फिननाय बिसारै माने बाथ्राखौ क्लियार खालामनो हायो आरोना डाउटफोरखौ दा थिग बेबायदिनो गोबां भिडिअनि गेजेराव नोंथांमोना मोनथिखायो आङो माबायदि भिडिअ लानानै फैयो माबा माबि बुंनायाव सोरबा निउ साबस्क्राइबारफोरा मोनथिनाय नङा दा नैबे भिडिअखौ नायनानै सोरबा गोदानबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरोना दा बेनोसै लोगोफोर आंनि आपडेटआ बेनोमोन माने मैदेन बसुमतारीखौ माने मानि थाखाय होसोनाय दा बिनि डिटेल्सखौ नांगौ आरोना गोबाङा सोंहरबाय थादो नों मोनथिगोन ना मिथिया होननानै आं मोनथिया दे बेफोरखौ आङो जेबो मोनथिया बेखौ मानि थाखाय होसोदों माने होसोनाया ओरैबायदि जानांगौ गामिफोराव माबा मोनसे सोरजोंबा सोमोन्दो लाखिदो जानांगौ एसेबा माबा दाय मावदो जानांगौ बेनोसै आरोना आंनिबा जोंहा मा जाबाय थायो आरोना माने क'क्राझार बेबायदि बाक्सा उदालगुरि माने जाथायानो जोबना थाङा बायदि जाबाय थायो आरोना मा जाबावगोन गामिफोराव माने मोजां खौरांखौ खोनालिया आजिखालि माने माबा मोनसे गाज्रि खौरां माबा मोनसे हामा खौरां बेखौसो जोङो सानफ्रोमबो खोनाबाय थायो माने फुङाव सिखारना उथिबानो माबा बर' मोनसे निउस नायबानो क'क्राझाराव बेबायदि जादों उदालगुरियाव बेबायदि जादों गहपुराव बेबायदि जादों माने बेफोरबायदि जाथायखौनो खोनागासिनो जोङो माने माबायदि डेभेलप जाबावगोन जोंनि बर' बड'लेण्ड समाजाव बुंनो हाला दे आरोना दा बेनोसै लोगोफोर आङो बारा बुंनांगौ जेबो खोथा गैया नोंथांमोना नुखाबाय बे क्लिपआ माने रियेल ना फेक नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय सर्ट मुभि ना रियेल जाथाय आरोना दा मैदेनखौ नोंथांमोना सिनायखायो जानांगौ सिनायाबा फेसबुकनि गेजेराव नायनो हागोन आरोना मैदेन बसुमतारी साननैसो सिगाङाव गोबां भाइरेल जाना थांनाय माने प्रिति मोनदोंबो नांलायदोंमोन आरोना बियो एनिथिं एमजेनि वाइफजों नांलायदोंमोन साननैसो सिगाङाव बिदिल' नङा गोबां मानसिजोंनो बियो बेबायदिनो भिडिअ बानायबाय थायो बिना कन्टेन्टआ बेनो नालाय बेनोसै आरोना दा सोरबाफोर गोदानाव चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनो थाखाय आं बुंहरनाय जाबाय भिडिअखौ शेयार खालाम लाइक कमेन्ट खालामनो दाबाव थेंक इउ स' माच